गोबाङानो सानो YouTube चेनेल खुलिनानै गोबां रां खामायो, गोबां सानो फेसबुक पेज खुलिनानै रां खामायनानै फेमास जानो। नाथाय ओरैबायदि सानैसो मानसि ओंखारबाय एबा इउटुबार फेसबुक पेज खुलिनानै YouTube चेनेल खुलिनानै आरजाथाव भिडिअ बानाय भिउसनि थाखाय एबा इउटुबाव रां खामायनो थाखाय। नाय जोङो गुबुन काउन्ट्रिनि गुबुन स्टेटफोरनि गुबुन हारिनिखौ फल' खालामनानै जों आसामाव गावनि हारिनि गेजेराव गुबुंले बारा होनायखौ जों खालामनो नाङा। रियेलाव मोगथाङाव नोंनि आखला मा एबा आंनि आखला मा बेखौ जों रावबो मोनथिलाया, नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों जों सोरनि आखला माबायदि बेखौ मोनथियो नङा होमबा। आरो खायफा रियेल जि आखल बे रियेल आखलखौ ससियेल मिडियायाव दिन्थिया, माने जायफ्रा जौ लोङो, जायफ्रा सिगारेट सोबो, जायफ्रा बिरि सोबो, जायफ्रा माने निसा मुवा लायो नङा होमबा, बायदि जि आरजाथावै माने खामानि आरजाथावै बुंनाय राव, जाय बाथ्राखौ ससियेल मिडियायाव एबा न'खराव जों सावराया, जों बुङा, हाग्रा बारियाव जा रायलायो माबा मोनसे बुंथावै बाथ्राखौ डक्टरजों जों मा बाथ्राखौ रायलायना न'खरफोराव बे बाथ्राखौ जों डक्टरजों खुला खुलि रायलायनो गोनां जायो। नाथाय ओरैबायदि ससियेल मिडियायाव सानैसो इउटुबारफोर ओंखारबाय, इउटुबारनि मुङावनो गैया बिसोरो। ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो इयुन जेनेरेसनखौ जों बर' हारिनि गेजेराव मोजां मेसेज होनांगौ, मोजां गियान होनांगौ, मोजां माबा मोनसे दिन्थिनानै होनांगौ नङा होमबा। जेने इयुन जेनेरेसना मोजां लामाजों हान्थियो, सोरां लामाजों हान्थियो। नाथाय ओरैबायदि जायफोरा माने इउटुब चेनेल खुलिनानै गाज्रि गाज्रि भिडिअ लाबोयो, भाइरेल भिडिअ लाबोयो, आरजाथावै जाय भिडिअनि फारसे भिडिअ बानायो नाथाय ब्लार होआ, माने बेखौ मा होनो बेखौ जेनेबा खोबथेया आरोना, जेनेबा बेफोरबायदि खालामालासिनो भिडिअ बानायो। आरो सानैसो दङ दे, आं डाइरेक्ट मुं थांखिनो लुबैयो, एसआर गयारि। एसआर गयारिया मा न'खराव जाथि बंस गैया नामा? गाव जुलि जाबाय, गावनि गथ' गथाय दंना गैया? गावनि गथ' गथाय इयुन जेनेरेसनखौ सानगोन ना सानाखै, माने इयुन फिउचारखौ बिमा बिफा दंना गैया? आरो एसेबां माने ससियेल मिडियायाव दिन्थिदों, रियेलावथ' माबायदि जाबावगोन नङा होमबा। ससियेल मिडियायावनो जुदि एसेबां लाजिनायखौ दिन्थियाखैब्ला, लाजियाखैब्ला मोगथाङाव माबायदि जागोन? नाय आङो नोङो माने जाय ससियेल मिडियायाव ओंखारो बै माबायदि आखलनि जों मोनथिनो थाङा एबा नागिरनो थाङा। नाथाय ससियेल मिडियायाव जायफ्रा गाज्रि आखल दिन्थियो बैसोरनि बेकग्राउन्डखौ बयबो नागिरो, माबायदि मानसि नङा होमबा। बेखौ नेनानै थायो, बेखौ बेफोरबायदि बुंबा बेफोरबायदि बेखौ भाइरेल खालाम, बेफोरबायदि माने लासिं सिं खालामगोन होननानै सानो। ओरैनो खायफा भिउसनि थाखायबो बायदि भिडिअ बानायगासिनो दङ। एसआर गयारि, गुबै नामखौ आं मिथिया, खिन्थु एसआर गयारि होनो इउटुबाव। एसे नोंथाङा मोजां भिडिअ लाबोदो, फेमिलि भिडिअ लाबो। फेमिलि भिडिअ गोबां दङ, गोबां भिउस मोननाय दङ। दिनै नोङो सानदों नामा जे बेफोरबायदि आरजाथावै बाथ्रा बुङोब्ला थाम्बनेलखौ नायथावै, एसे हिन्जावनि दख'ना एसे फैखोनाय, हिन्जावनि बायदिसिना जाय अंगखौ माने खोबथेयो बे अंगखौनो जुदि खोन्थाहां नुजाहां खालामनानै जुदि बेफोरबायदि भिडिअ बानायब्ला अब्ला भिउसआ एसे बारायगोन नङा होमबा। मानोना खायफा ओरैबायदि गाज्रि मानसिफोर दङ जाय माने गाज्रिखौल' नागिरो। नोंनि बिसिखौ गाज्रि नोजोरजों नायनो थाखायसो नोंनि भिडिअखौ नायो। नोंथांनि भिडिअनिफ्राय जेबो रावबो मोजां गियान मोननाय नङा। नोंनि भिडिअ नायबाय थायोब्ला ससियेल मिडियायावल' नङा, रियेलावबो लाजिनायखौ खोमाजोबगोन। आरो इयुन जेनेरेसन, इयुन उन्दै उन्दै गथ'फ्रा नोंनिफ्राय सोलोंजोबगोन। बेफोरबायदि भिउस मोननानै नों बेसेबां रां खामायदो एसआर गयारि। ओंखायनो आं गुरै खावलायदों एसआर गयारि, नोङो एसे मोजां भिडिअ लाबो। आरो गोबां इउटुब चेनेलफोर दङ, जेरै नायजाया इउटुब चेनेलाबो गोबां गाज्रि गाज्रि थाम्बनेल लागायो, फट' लागायो, बाथ्रा बुङो। नाय माबा मोनसे साइन्सनि एबा बिगियाननि फारसे भिडिअ लाबोनोब्ला नोंथांमोना लाबो, नाथाय बेफोरबायदि आरजाथावै बाथ्राखौ बुङा। जाय बाथ्राखौ माने न'खराव एबा डक्टरजों जों रायलायो नङा होमबा, सोरबा गेदेर सुबुंजों जों रायलायो, जाय सोदोबखौ मोननै मोनथामजों बाहायो। मोनसे सोदोबा जेनेबा गेदेरजों रायलायनाय, आरो सोरबा माने सादारन सुबुङा बुंफ्लांनाय, सोरबा बेफोरबायदि अरनबारियाव हाग्राबारियाव रायलायनाय बेफोर राव, जाय रावखौ जों न'खराव बाहाया, जाय रावखौ जोङो गेदेर गोलावजों रायलाया एबा बाहायलाया, बेखौ जोङो मोनथिलायनांगोन।
ओंखायनो नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना गाव गावनि इयुन फिउचार इयुन जेनेरेशन गाव गावनि इयुन जोनोम जानो गोनां गथ' गथाय एबा नोंसोरनि गथ' गथायनि फारसे सान नोंसोरनि न'खरनि जाथि बंस'नि गथ' गथायनि फारसे सान नोङो थांनानै थासान्दियाव बेसेबां रां खामायगोन बेफोरबायदि भिडिअ लामनानै साननैसोल' बेफोरो साननैसोनि उनाव नोङो आरो बेफोरबायदि रां खामायनो हानाय नङा मानोना नोंनि भिडिअखौ गुबुना मोजां मोननाय नङा आरो नायनाय नङा दा फार्स्टखिनियाव जा नायदों भिउसआ माने फैयोब्लानो इउटुबा बेखौ रानस्रावनानै होयो भाइरेल खालामनानै होयो जायनो माने फुल नायदों एबा 2 मिनिट्स 3 मिनिट्स नायदों अब्लाना बे भिडिअखौ रानस्रावनानै होयो दा बेखौ गोबां साननो हागौ जे भिउस फैदों बेखौ बिराद सापर्ट होयो बिराद मोजां मोनो बेनि कन्टेन्टखौ बिराद मोजां मोनो बे नङा बेखौ दा सान आं गुरै खावलायो गोबां इउटुबारफोर दङ इउटुबारफोरा बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लामनो नाङा इयुन जेनेरेसनखौ सान इयुन फिउचारखौ सान गावबागाव जाथि बंस'नि फारसे एसे सान आरो ओरैबायदि इउटुबार ओंखारदों जायफ्रा माने लाजियाब्ला अब्ला बैसोरनि न'खरनि जाथि बंस'फोरा माबायदि जागोन बादा होआ नामा बै गामियाव रावबो माने गियानि सुबुं गैला नामा बोसोनगिरि गैला नामा बादा होग्रा गैला नामा बे ओनसोलाव बे गामियाव बे आनसलिकआव बे डिस्ट्रिक्टआव माने जिल्लायाव गुबुन आफादफोर गैला नामा जे बेफोरबायदि आरजाथावै नायथावै भिडिअ बानायगासिनो दङ आरजाथावै बाथ्रा बुंगासिनो दङ फेसबुकफोराव हमना ला नोंथांमोना भुमिकाखौनो सानना नाय निजिराखौनो साननानै नाय बिसोरनो नुवाखै नायजाथावै आरजाथावै भिडिअ बानायदों सानैसो इउटुबारफोर दङ हौवा हिनजावानो माबायदि एसेबां लाजि गैयि हिनजावनि जाथि बंस' गैया नामा बिहाव बिखुनजो गैया नामा बिमा बिफा बिदा फंबाय रावबो गैया नामा ओंखायनो आं गुरै खावलायदों गासैबो बेखौ बादा होनांगौ गामिनि सोरबा दैदेनगिरि सोरबा आफादगिरि नेहाथारि बेफोरबायदि बोसोनगिरिफोरा गाज्रि भिडिअ लाबोनाङा बेफोरबायदि आरजाथावै बाथ्रा बुंना आरजाथावै भिडिअ लाबोनाङा जाय भिडिअआ न'खरनि नायजाया जाय भिडिअ माने नों आं बिदा फंबाय नों आं जाथि बंस'जों जयै नायजाया बेफोरबायदि भिडिअ दा लाबोथों होननानै जोंनि बर' इउटुबार सानैसोखौ माने बुंनांगौ खावलायनांगौ फेसबुक पेज सालायगिरि बिसोरखौबो खावलायनांगौ आं बुंनो लुबैयो दै नाय ससियेल मिडियायाव गोबां गाज्रि भिडिअ लाबोयो गोबाङानो ना गुबुन जाथिनियानो जा आसामनियानो जा जेनेबा इण्डियानियानो जा आउट कान्ट्रिनियानो जा नाय अब्लाबो आं बेखौ बुंनो लुबैयो गुबुना जि लाबोथों जों गावनि हारिनि गावनि आसामाव बेफोरबायदि गुबुंले बारहावा बारहोनायखौ जों होबथानांगौ गुबुन स्टेटनि गुबुन कान्ट्रिनि भिडिअखौ जों मिथिखायो जे बे भिडिअआ जयै नायजाया नाथाय बेफोरबायदि बर'नियानो जुदि बर' नायबाय थानायावनो जों बर' होननानै नायबाय थागोन ससेयावनो जुदि बेफोरबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनाय दङब्ला आरजाथावै एक्टिं देखायनाय दङब्ला बेफोर भिडिअखौ जों बुङाब्ला बोरै जानो जों बुंखानांगोन बादा होखानांगोन नङा होमबा हमना ला जोंनि न'खराव जों जयै नायबाय बे भिडिअखौ नायनायावनो ससेयाव जुदि बेफोरबायदि गाज्रि राव बुंनाय दङब्ला गाज्रि राव बुंनानै होयोब्ला अब्ला नायदो नोंथांमोना एसे साननानै नाय ओरैनो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव दंखायो माखायो होननानै बायदिसिना बाथ्रा बुंब्ला बादा होआब्ला जानाय नङा आजिखालि बेफोरबायदिखा जुगानो सोलायबाय होननानै सानबा जानाय नङा जोङो बेफोरबायदि गावनि हारिनिखौनो जोङो बादा होनो माबा नाजानांगोन नङा होमबा बादा होलांबाय थाबासो इयुन जेनेरेसन इयुन गथ'फोरनि फिउचारा मोजां जागोन नङाबा बेफोरबायदि गाज्रि लामाजों थांबाय थागोन गाज्रि नोजोरजों